खुलुमनाय जासिग्रोबाय जोङो फैबाय थानाय 23 डिसेम्बर खालि भेरगाव बिसा बर' सावथुन मुलुगनि बान्था राननाय हाबाफारि जोङो आखायाव लादों। ओंखायनो बयबो लोब लोब फैनानै हारि माहारि एना एनिखौ नागारनानै जाहाथे जोंखौ मदद होफैयो, जोंखौ थुलुंगा होफैयो, बेखौनो गुरै आंनि गोसोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम, जाहाथे लोब लोब फैना बयबो हेफाजाब होलायो। थेंक इउ। आं इलिसा बर'। फैगौ 23 डिसेम्बर खालाराव भेरगाव जिल्ला बिसानि फार्स्ट एवार्ड फेस्टिभेलखौ खुंनो लानाय जादों। स' नोंथांमोन बयखौबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरबाय। थेंक इउ। भेरगाव डिस्ट्रिक्ट बिसानि फैगौ 23 डिसेम्बराव जोंहा गाजा गोमजा मोनसे जोबोद रंगिना संगिना एवार्ड होनाय प्रग्राम जानो थांगासिनो। बेयाव नोंथांमोन बयखौबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै गंग्लाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। Mana?